गायगासिनो दङ नै आब'आ आब' बेयावहाय बेसेबांनि गाफैदों गोजानखाय उनगार गङै नाखानो 20,000नि गाफैदों ओमफ्राय मोनानि 10थासिम थानांगौ होनदों बेखौ दा एसे माबा खालायनोसै आरो रायलायनायनि गेजेरजों दा 20,000नि गाफैदों आरो ओमफ्राय खाथिब्ला बिदिनो 15, 16, 18, 19 केथेरिन ग्रुप बिसोरखौहाय मोनसे समाव आं भिडिअ खालामखादोंमोन ने आब' बिसोरनो जादों जाहैबाय फुंबिलि केथेरिन ग्रुप बेंटलनिफ्राय आरोना ओमफ्राय आब'मोननिफ्राय आं एसे मिथिनानै लानि दासिमाव नोंसोरो मोनबैसेसो गाजेननो मोनखो जों गाखांनाया 144 जाबाय ओमफ्राय दा 7था बुकिं दं आरो 7था बुकिं दं 144 प्लास 7था 151 था वाव दा निसै खोनाबाय दा माबायदि फैसा खामायनो हायो नै माने जों बेखौबा डाबल जानायावहाय जों माबा केन्सेल खालामनांगौ आरो बेलेगनो हरनो जोङो आच्छा रेसन मोनखा नोंसोर ने बर्तमान मोनथ'वाखै दा लाख खामायनो हाबाय दा निसै खोनाबाय 151 था गानाय जासिगोन आरो अलरेडि 144 था गाखांखाबाय औ नै नांगौबाथाय कन्टेक्ट खालामदो आं कन्टेक्टखौ होलायबाय थाला स्क्रिनाव होखाबाय आं औ बरियानो फेमास खासै हिन्जाव गोदान लागोआ सफैबाय नै ओमफ्राय नै हिन्जाव गोदाननि बिनानावफ्राबो सफैखाबाय नै दे नानि हिन्जाव गोदाननि बिनानाव ने ओइलाय सासेया हनै दे नानि मारै दं मोजां दा ओमफ्राय नानि मारै दं आच्छा सफैजोब्बाय नै हिन्जाव गोदाननि बिनानावफोर असे बिनानाव ने सानैबो ओमफ्राय बाबुआ फैयाखै ए दा बिदि आरो ओमफ्राय बरायनानै लांसिगोन ओमफ्राय ओरैहाय बासजों फैदों ओमफ्राय खायसे ओइजों थाबाय हनै ओरैहाय केथेरिन ग्रुपआ मोसानानै बरायबाय आरो नै बेवायाबो खेबदों ए दे लानानै थांबाय आरो दायो बरायनानै hey आदा नों मोसाया wah मोनबोगनायखाय गावनि लोगोनिया मोनबोगबायथ' मोसाबावारा दुनिया के नासन खरिबो दे दा बेबायदि फोजोबफैबाय ओरैहाय नै नानि मोनाबो फैलाबाय आरो ने आब'नि हाबायाव दागाबलांदे दा ओरैनो सासे बिनानावा नै दा नोंनि आब'नि हाबायाव दागाबलांसै दे ना गाबगोनसै नामा गामा दा दा नायखानाय आं गाबगोन दा ओरैहाय फुरा जिरायजोब्बाय नै खाफानि राननानै होसिगोन आरो बेवाया मा रानदों लादु बरिया दा जाहोबाय नै ओंखामखौ मोजां आइटेमा ना दं नारजि दं बेफोरबायदि आरो बेदर एभेलेबेल जानायनि थाखाय दा बिदि आरोखि नै फुरा खुरनानै होजेनबाय नै मावग्राफ्रा नै नै आबैयाबो दे आबै दे जादो दे माबायदि स्टाइल जानानै थांनाय नों दिनैहाय आङो औ हागा हुगा अके अखा खाथियाव मानसि दोना दा खाथियाव माने खाथियाव मानसि थाला मा जागोन जेनेबा भिडिअ अनानै ओरै बोनायाव सौला आङो बोलो गोराखाना आच्छा मोजां हरदो आखागोन बिराद मोजां मोनबाय आं बिदि आराम बैसो जानानै हाबा लानायफोरनिखौहाय हाबा जानो बिराद मोजां मोनोलै एक्चुअली नोंसोर समान मोनदां इसोरने ना आंनि देरसिन ना ओमफ्राय बिदिला आराम मोनो आरो बैसो जानानै बुजिनायावबो माने गुबुननि थाखायबो दिन्थिनाय जायोना माने माबायदि बैसोआव रेडि जानानै हाबा जानांगौ दिन्थिनाय जायो एग्जामपोल मोजां एग्जामपोल बेफोरो जाया साना बहा लागोन सेस जागोन ओंख्रि बाथि एखे दरसन हाबा जालाबायोना बिदि जानाङा नैबे आदा जनिमोन बायदि जानांगौ आराम बैसो जाना साननाय हनाय बुजिनानै रेडि जानानैसो जानांगौ हाबाखौ निस्सय आरो वाव जोंना नै आदा आगस्टिन मारै दंरा ओमफ्राय गोदान लाफिनबाय दा फुराखौथ' लिंहरनांसिगोन नोङो हाबायाव गैया समानो जोबाखै माने इमारजेन्सि जादों औ ओमफ्राय माबायदि संसार जानायफ्राव गोदान साबसिन ना दानि साबसिन आखलफ्रा गोदाना साबसिन रायलायजाया
दाने अ गोदान लाफिनबाय दायो ने आङो भिडिअ होदोंमोन फैखाखिसै आयै नुदोंनो दा भिडिअखौलाय इयो नुदों दा फैला लानाय ना लाले बेखौ दाबो दे माथो खालामबावनाय नैसाय नै जोंहा निसानि फावा गाव हारसिंल' जाफैखोमादों बेवायालाय बेवाय गैया अ स्कुलावहाय टिचार नालाय उफाय गैया मास्टार मावो जोंना बेवाया दा गोजोनथाव खौरां आरोखि ने जादो माथो खालामबावनाय दायो हिनजाव गोदान लागोआ हौवा गोदान हिनजाव गोदानजों बिदाय जाबाय आरो थांफिनसिगोन Dagap deh, masih. Mereka berapa kira? Ini dagingnya medium kuning nangdeng. Kamu kan ada nama lain. Hamlah dulu. Dana binanawa logo montse bare ne binanawa ne gamai singdo ala gamai da gamai nani aha dongbawo sase ne ise gamai namathai gama handongmon bealai Binanawa ibu ada ose gamnanga gamnanga jiwoku khuluna binanaवखौसो खुलुमबाय नामालै दा बिदि आरो दा जोंहा नै आमगुरि थानानि ओइसि साराबो फाइनालि जाखांबाय ओमफ्राय नै ओरैहाय हौवा गोदान हिनजाव गोदाननो गिफ्ट होफैबाय आरो ना दा बिदि आरो दा जोंना नै हिनजाव गोदान हौवा गोदाना जिरायनानै दङ नै बयबोसो थांसै नामा देलाय है मारै नै बयबोसो खानायसैमोन नामा माबा गोदान सानखां बयबोसो खालांनो नायबायमोन ओमफ्राय माबायदि मोनदों दिनैहाय बरिया दे आं बाजैनाव सोंनि माबायदि मोनदों दिनै दिना बाजै बरिया मोजां मोनदों बबाव नुजेनलायालै नोंस्ला गामियावसो नुखादों बिदिनो बाप हौवा गोदान खानायनि सानसेयावहाय खाबु लानानैहाय हिनजाव गोदानजों जिरायनो सान्स लाबावखायो बे दा बिदि आरो दिनैहाय हाबा जाहैबाय बाजैनो